गोजोन फुंबिलि दिनै 20 एप्रिल 2023 आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ एसबी बड निउज चेनेलाव बयखौबो बरायबाय। नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय एसबी बड निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन, लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो। आसा खालामो नोंथाङा खौरांखौ मोजां मोनगोन आरो खौरांखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामनायजों लोगोसे शेयार खालामनानै होगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदो। गोजोनथाव खौरां बर'नि गेलेगिरि सानमा ब्रह्म, अंकुसिता बर', रंगिला दैमारि आरो आनन्द कुमार नार्जारिनो आसाम सोरखारा थार्ड ग्रेडनि साख्रि होनो थाखाय फोसावबाय। गुजरातआव खुंजानाय 30थि नेशनेल गेम्सआव मेडेल देरहासारनो हानाय आसामनि गासै 60 गेलेगिरिफोरनो थार्ड ग्रेडनि साख्रि होनो थाखाय आसामनि केबिनेटआव थांखि लानाय जाबाय। 60 मेडेल देरहासारनो हानाय गेलेगिरिफोरनि मादाव 4आ बर' गेलेगिरिफोर, जेराव उसु गेलेगिरि सानमा ब्रह्मआ सिलभार मेडेल देरहासारनो हादों। बक्सार अंकुसिता बर'आ सनानि मेडेल देरहासारनो हादोंमोन। उसु गेलेगिरि रंगिला दैमारिया सिलभार मेडेल देरहासारनो हादों आरो लन बल्स गेलेगिरि आनन्द कुमार नार्जारि बिथाङा सनानि मेडेल आरो ब्रन्ज मेडेल मोननै मेडेल देरहासारनो हादों। बिथांमोननि अनगायैबो गेलेगिरि अनन्या सैकिया, आदिनिता काकति, छायानिका गगै, बिक्रम चांमाई, दीपांकर शर्मा आरो बंगिता हाजरिका गेलेनायनि बिथिङाव लाइमोनफोरखौ थुलुंगा होनो थाखाय आरो बिथांमोननि देरहासारनायखौ मान होनो थाखायनो आसाम सोरखारनि स्पर्ट्स एन्ड इयुथ वेलफेयार बिफाना स्पर्ट्स पलिसि 2017-18 नि गेजेरजों आसामनि थार्ड ग्रेडनि साख्रिखौ होनो थाखाय थांखि लाबाय। श्रीरामपुर गेटआव दाउ, मोसौ, मैसो आरो बायदि बायदि आयेन बेरेखायै लाबोनायफोरखौ हमनो हानाया गिबि खेब नङा, नाथाय बे खेबाव मोसौ बेदर हमनो मोन्दों। जायनाखि आसामाव मोसौ बेदर फाननाया बन्द आरो फारसेथिं मुस्लिमफोरनि इफ्तार फोरबो जागासिनो दं, बे समावनो दाउ बेदरजों लोगोसे गोबां बिबांनि मोसौ बेदर लाबोनाय गारिखौ श्रीरामपुराव हमनो हादों। मख'नो गोनांदि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव महकुमानि बेन्दोंआव गोग्लैनाय सिमलटापु पुलिसा हरनि 1 रिंगासो समाव पेट्रलिं होबाय थानाय समावनो पेकिं खालामखानाय गोबां बिबांनि दाउ बेदरजों लोगोसे मोसौ बेदरखौ हमनो हादों। फोरमायथिनाय बायदिब्ला NL 01Q9071 नाम्बार प्लेट थानाय कन्टेनार गारिया हायद्राबादनिफ्राय फैदोंमोन आरो आसामनि सनापुरसिम लांनो नागिरदोंमोन। फोरमायथिनाय बायदिब्ला गासै 10,000 केजि पेकिं खालामखानाय दाउ बेदरजों लोगोसे मोसौ बेदरखौ पुलिसा हमनो मोन्दों। बावैसो सिगां मनीषा बर'खौ जिनाहारि खालामनानै बुथारनायनि दायाव हमजानाय देबाशिस खाराखौ एनकाउन्टार खालामनो थाखाय दाबि दैखांदों मनीषा बर'नि नखरनिफ्राय। दायनिगिरि देबाशिस खाराखौ गोलाव सम पुलिसनि आवथायाव दोनबाय थायोबा पुलिसनि आखाइनिफ्राय खारग'लांनो हागौ, बेनिखायनो दायनिगिरिखौ एनकाउन्टार खालामनांगौ, अब्लासो बिजिरनाय मोनगोन आरो बेनि थाखाय गासैबो मदद होनांगौ होननानै बुंथियो नखरनिफ्राय। लोगोसे एसेबां गेदेर जाथाय जानायनि उनावबो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बेनि सायाव खौरां बिजोंनि गेजेरजों जेबो बुंनायखौ नुनो मोननाय जायाखै, जाय दुखुनांथाव होननानै दुखु फोरमायथियो आरो जायनाखि बिथाङानो बेटि बचाओ बेटि पढ़ाओ होननानै बुंथिदोंमोन। नाथाय बेफोर बुंनाय रावा बहा थांखो होननानै सोंथि खालामो। लोगोसे बुंथिबावदि सासे सिख्लाया बायजोआव थांनानै खामानि मावहैनायावनो बुथारजानो गोनां जायोब्ला बेबायदि सोरखारखौ मानो नांगौ होननानै बुंथियो मनीषा बर'नि नखरनिया। जायनाखि मनीषा बर'नि नखरा जोबोद दुखुथिया, हा-हु फाननानै आरो दाहार लानानैसो मनीषा बर'खौ फोरोंदोंमोन आरो बिथाङा साख्रिबो मोनदोंमोन आरो नखरा मनीषा बर'नि सायावनो सोनारोमोन। नाथाय मनीषा बर'खौ इनायै खस्थ' होनानै बुथारदों, बेनिखायनो दायनिगिरिखौ जेलाव लाङालासे थोंजोङै एनकाउन्टार खालामनांगौ होननानै दाबि दैखाङो आरो जायनाखि मनीषा बर'नि नखरा दुखुथिया आरो बिथांनिया उन्दै बिनानाव दं, बेनिखायनो जाहाथे बिनानावनो सोरखारि साख्रि होयो बेनि थाखायबो सोरखारनिसिम खावलायो नखरनिफ्राय। गिख्रंथाव अर खामनायजों 29 जिउ खहा। देहा फाहामसालियाव अर खामनायजों 29 जिउ खहा जादों। चाइनानि राजथावनि बेइजिंआव थानाय बेइजिं चांफें देहा फाहामसालियाव नांदों गिख्रंथाव अरा, जेराव 29 थैनायनि मादाव 26आनो बेरामिफोरमोन, सासे नखरनि आरो 2आ हस्पिटालनि स्टाफ। बिल्डिंनि सिङाव हस्पिटालखौ लुफामनायनि खामानि मावनायनिफ्रायनो अरा नांजेनदों। उनाव बिल्डिंआव अरा गोसारदों, जायजों 29 जिउ खहा जानो गोनां जादों आरो गोबां सुबुंफोरानो जोखोम जादों। देहा फाहामसालियाव अर खामनायजों बिल्डिं सिङाव उखुन्दै जानानै हां लानो हायै आरो अर खामनायनि थाखाय गावनि जिउखौ रैखा खालामनो थाखाय देहा फाहामसालियाव थानाय सुबुंफ्रा जेरै हागौ एरै नाजादों। खायसेया बिसना सादरखौ दुरुं बानायनानै खोरखिजों बारजुमहरदों, खायसेया बायजोआव थानाय एसिनि इउनिटआव जिरायनानै थादों। बेबायदिनो गाव गावनि जिउखौ रैखा खालामनो थाखाय जाय जेरै हायै एरै नाजानायखौ नुनो मोननाय जादों।
बैसाग दान जागायनाय लोगो लोगोनो अखा बारहुंखा आरो सारअन्थाइ गोग्लैबाय थानायफोरा जागायजेनबाय। मैयानि सानाव आसामनि दाब दाब जायगाफोराव गोबां अखा बारहुंखा बारनायजों लोगोसे माखासे ओनसोलफोराव गेदेर गेदेर अन्थाइबो गोग्लैदों। दाब दाब जायगायाव गिख्रंथाव बारहुंखा बारनायजों मैयानि सानावनो सानै सुबुंनि जिउ खहा जादों। धेमाजि आरो डिब्रुगड़आव साफायै सुबुंनि जिउ गोमादों। धेमाजिनि सिलापथाराव 35 बोसोर बैसोनि अजित कुमार बायद' बिथांनि जिउ खहा जादों। बारहुंखा बारनायजों बिफां बायसिननायावनो बिथांनि जिउ खहा जादों। फोरमायथिनाय बायदिब्ला बारहुंखा बारफुबाय थानाय समाव बिथाङा न'नि बारान्दायावनो दंमोन। बेयावनो न' साखाथियाव थानाय दंफाङा न'आव बायसिनदों, जायजों 35 बोसोर बैसोनि अजित कुमार बिथांनाव दंफाङा होसिनदों, जायनि थाखाय बिथाङा जिउ खोमानो गोनां जादों। जाथाय जानायनि उनाव एम्बुलेन्स लेंहरनाय जादोंमोनब्लाबो बारहुंखा बारनायनि थाखाय दंफां लाइफांफोरा लामायाव बायसिननायजों लामाया बन्द जानायलाय एम्बुलेन्सआ फैनो हायाखै, जायनि जाहोनाव ओनसोलनि सुबुंफोरानो दंफांजों होसिनजानाय अजित कुमारखौ अट'नि गेजेरजों खाथिनि देहा फाहामसालियाव लांनो गोनां जादों। नाथाय बिथांखौ डक्टरा थैबाय होननानै फोसावदों। जायनाखि अजित कुमार बिथांनिया 4 बोसोर बैसोनि फिसा दङ, बेनिखायनो बिथांनि फिसानि इयुनखौ साननानै जिंगासिदों नखरनिफोरजों लोगोसे ओनसोलनि रायजो राजाफोरा। बिथांनि अनगायैबो डिब्रुगड़नि तामुलबारि साहा बागाननि 60 बोसोर बैसोनि सुकुरारा मुरा बिथाङाबो जिउ खोमानो गोनां जादों। गोबां अखा बारहुंखा बारनायजों आसामनि दाब दाब जायगायाव न' बांफोरा थेर बेथेर जानायजों लोगोसे बिफां लाइफांफोराबो गुबुदों। रिपर्टनि बायदिब्ला गोबां अखा बारहुंखा आरो अन्थाइ गोग्लैनाया आसामावल' नङा, सा सानजा भारतआवनो जादों। मणिपुरनि गोबां ओनसोलफोरावबो गोब्राबै बारहुंखा बारनायजों सुबुंफोरनि न' बांआ थेर बेथेर जादों, जायनि थाखाय थानो जायगा गैयै बायदि थासारि जादों होननानैबो मिथिहोदों। सेन्ट्रेल आर्म पुलिस फर्सेस CAPFनि आनजादखौ भारतनि गुबुन गुबुन रायजोफोराव भारतनि गासै मोन 13 रिजनेल लेंगुवेज अदेबानि ओनसोलारि रावाव खुंनो थांखि लानायनि उनाव स्टाफ सेलेक्शन कमिशन SSCनि आनजादखौबो भारतनि मोन 13 ओनसोलारि रावजों आनजाद खुंनो थाखाय जि थांखि लाबाय, बेखौ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया टुइटारनि गेजेरजों मिथिहोदों। दानिया SSCनि आनजादखौ एसामिस रावजों खुंनायजों लोगोसे भारतनि गासै मोन 13 ओनसोलारि रावजोंबो खुंनाय जासिगोन आरो बेनि गेजेरजों आसामनि लाइमोनफोरा मुलाम्फा मोननो हागोन होननानै फोरमायथिदों। रायखांनो गोनांदि मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्सआ सेन्ट्रेल आर्म पुलिस फर्सेस CAPFनि कनस्टेबल GD आनजादखौ इंराजि आरो हिन्दी रावनि अनगायैबो मोन 13 ओनसोलारि रावनि गेजेरजों खुंनो थाखाय नटिस फोसावदोंमोन। मोन 13 ओनसोलारि रावनि मादाव एसामिस, बेंगली, गुजराती, माराठी, मालायालम, कानाडा, तामिल, तेलुगु, उड़िया, उर्दु, पान्जाबी, मणिपुरी आरो कनकानी। नाथाय बर' रावा 9थि फारियाव हाबनायनि उनावबो बर' रावखौ 13 रावनि फारियाव नुनो मोननाय जायाखै आरो जोंनि रावजोंबो माब्ला SSC आरो CAPF बायदि आनजादखौ लिरनो मोनगोन, बे बर' बिजोङाव फरायनाय लाइमोनफोरनि सोंलु। हाग्रामा महिलारिया गोजाम केसेटखौसो दामगासिनो दङ। BJP आरो UPPLनि सोरखार फैनायनि उनाव सिन्डिकेटआथ' दोन, जेबो रोखोमनि गाज्रि खामानि आं जानो होआखै होननानै फिननाय होयो प्रमद बर'आ। रायखांनो गोनांदि श्रीरामपुराव जानाय सिन्डिकेटखौ लानानै दासान्दि बिटिसिआव राजखान्थि सोलिदों। श्रीरामपुराव गलदं आरो ददे मुंनि सुबुङा ट्राकनिफ्राय रां खाङो आरो बिसोर UPPLजों सोमोन्दो दं, नङाबा माबोरै रां खांनो खाबु मोन्दों होननानै हाग्रामा महिलारिया बुंथिनायजों लोगोसे श्रीरामपुराव प्रमद बर'आ सानसेयाव 30-40 लाख रां खामायो होननानै अजद होदोंमोन। बेनि सायाव फिननाय होदों प्रमद बर' बिथाङाबो। बिथाङा बुंथिदों दि बिथांमोनहा थांनाय 17 बोसोराव जि खामानिखौ मावबोदोंमोन बेखौ बावनो नागिराखै आरो गावसोर बेबायदि खामानि मावनायनि थाखाय बेखौ मिथिगौ होननानै बुंथियो प्रमद बर'आ। लोगोसे आसाम आरो बिटिआरआव गोदान सोरखार जानायनि उनाव सिन्डिकेट एबा जायखिजाया गोरोन्थि खामानि, दावराव दावसि बायदि जानो हाया होननानैबो फोरमायथियो प्रमद बर'आ। लोगोसे बुंथिबावदि आंखौ बदनाम खालामनो थाखाय जि नाजादों बेखौ माब्लाबाबो गनायनो हाया होननानै बुंथियो प्रमद बर'आ। गुबुन फारसेथिं सिन्डिकेटनि सायाव खोथा बुंनायनिफ्राय गोजानाव थादों खाम्फा बरगयारिया आरो थांनाय 17 बोसोराव BPF दोलोआ दादागिरि खालामबोदोंमोन होननायनि सायाव फिननाय होदों। बिथाङा बुंथिदों दि BPF दोलोआ जेब्ला ब्लक कमिटि लेभेलाव हाबाफारि लादोंमोन, बे समाव बेरेखा दोलोनिया गुबुन प्रग्राम लादोंमोन। BPFनि मिटिंआव थांनो नाङा होननानै रायजो राजाफोरखौ हमथानो हायैलाय आइजोफोरखौ होबथानो थाखाय सेल्फ हेल्प ग्रुपनि मिटिं खुंदों आरो BPFनि मिटिंआव थाङोब्लानो सेल्फ हेल्प ग्रुपनि रांखौ मोननाय नङा, अरुणोदय मोननाय नङा होननानै बुंथिदों। बेनि अनगायैबो सरासनस्रा रायजो राजाफोरखौ होबथानो थाखाय बान्दोनि मिटिं, क्लाबनि मिटिं बायदि बायदि गुबुन गुबुन हाबाफारि लानानै BPFनि मिटिंआव थांनायखौ हेंथा होदों आरो बेफोर जाबाय UPPLनि दादागिरि होननानै बुंथियो खाम्फा बरगयारिया।
लोगोसे खाम्फा बेरगिरिया बुंथिबावदि सोलायनायनि मुङाव बिथांमोनहा गोबां खोथा होदोंमोन नाथाय बिथांमोननि सरकारा 3 बोसोर जानो थांगासिनो दङ नाथाय खोथा होनायफोरखौ मावनो हायाखै उल्थायै थांनाय 17 बोसोराव BPF दोला जेबो खामानि मावाखै होननानै BPFनि सायावल' अजद होबोदों होननानै बुंथियो आरो बे अजद होनायनि सायाव खाम्फा बेरगिरि बिथाङा फिननाय होयोदि दानि सरकारासो बे 3 बोसोराव लामाबो बानायाखै आरो थांनाय 17 बोसोराव जेबो खामानि मावि सरकार बानायनाय लामाजोंनो बिथांमोनहा गुबुन गुबुन जायगायाव थांगासिनो दं बेखौ गासै रायजो राजाफ्रा नुदों होननानै बुंथियो बिथाङा खौरां फोजोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा जुदि खौरांखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों